जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम नोंथांमोननि मिडियानि जुगै आं मोनसे खोथाखौल' बुंनो लुबैदों एसे सिगां जोंहा जोंनि सेन्ट्रेल इउथ बिपिएफनि नेहाथारिया नोंथांमोननि सिगाङाव गुवारै फोरमायखाबाय मिटिंनि जरियैबो आरो बा ससियेल मिडियानि जरियैबो आं बेखौल' बुंनो लुगैदों बिपिएफ दोल जिहेथु जोंनि बे हाग्रामा सार दैदेननाय दोलो नङाब्ला जोंनि बिटिसिआव मोजां सरकार जागोनखौ जों नुहुराखै आरो जानायबो नङा हाग्रामा सारनि अनगायै बिटिसिखौ सालायनो हानाय दिनैसिम दोलोबो ओंखाराखै आरो दोलो जों नुखायाखैबो मानो होनोब्ला दा रायजो राजा बा जोंनि नैबे दानि सरकारखौहाय जों बुंनाङा गावसिनि रायजो राजायानो गोबां गाज्रि मोजां सोंखारिबाय जायनि फलाव दिनै फेइलार गभर्नमेन्ट होननानै जों बे गभर्नमेन्टखौ बुंनो हायो ओंखायनो जोङो लुगैदों इमिडियेट थाबैनो जोंनि बिटिसिआवहाय गोजोन थासारि बा मोजां आबहावा लाबोनो थाखाय जोंनि हाग्रामा सारखौहाय गोदानै पुनरै जोङो आवगाय जेरखम बे चिफ महरै जों नांगौ आरो जोङो एकदम गोख्रोङै जों सोंखारिदों इमिडियेट जोंनो बे सरकारखौ जोङो हाग्रामा सारनि आखायाव गथायफिनो जाहाथे जों मोजाङै मोजां जों सालायलांनो हायो गोजोन थासारिखौ जों लाबोफिननो हायो मानो होनोब्ला दा जोंहा गोबां बुंनांगौ बाथ्रा थाबाय जे जिनिसा जाथावै जिनिस जालांगासिनो दं बिटिसिआव माबा अनेक दा ससियेल मिडियायाव नुगासिनो जोङो माने अयथासार लासिं सिंफोर बादिसो जों मोनगासिनो टटेलि फेइलार बे इउपिपिएल सरकारनि इलेक्शननि सार्तआव भट मोननो थाखाय जेबादि खोथा होदोंमोन वान भट वान जब बेफोरबादि गोबां गिदिर सार्त होदोंमोन बिथांमोना रायजो राजानि सिगाङाव टटेलि फेइलार मोनसेबो खामानि मावनो हायासै 2 बोसोर जाबाय आं दिनै बनगाव ब्लक कमिटिनि मोनसे सासे व्यक्ति जानानै जोंनि बिपिएफ दोलोनि बा सासे दायथ'गिरि जानानै आं क्लियारलि बुङो टटेलि फेइलार बे वान भट वान जबा गैखाला जाखाला आरो बुंनो थाङोबाथ' आङो बिराद दुखु मोनो नैबे जा एनडिएफबि फंबाय बिदा फंबायफोरनि बाथ्राखौ रायलायनांगौबाथ' आंनि खुगानिफ्राय रावानो ओंखारनो नागिरा बेसोरखौ बिथांमोना ओरैबादि थगायनानै दोनबाय ओरैबादि जगायन' खालामनानै दोनबाय बिसोरनि बे 30-32 बोसोर दावहा नांनायनि मिनिंखौनो धंस' खालामबाय